फैगौ राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो देग्लाय खुंनो लानाय जादों। बेहाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो खुंनायनि बानजाय आफादनिफ्राय जानानै जों दिनै प्रेस मिट लादों आरो बे समाव बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो इन्डिजिनास निउस नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। देग्लाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि रायजो राजाफ्रा जोबोद रंजाखानाय फैदों। मानो होनोब्ला 1973 मायथाइयाव 21 जानुवारि खालि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा गायसनजादोंमोन। गिबि गायसनगिरि हिसाबै बिबानगिरि महराव दंमोन आफादगिरि पटु कछारी आरो नेहाथारि निर्मल बसुमतारी। बिथांमोना राङापारायाव थानाय टाउननि साखाथियाव थानाय नामोनि गावआव दंमोन। बिथांमोना आथिखालाव गैलिया, रुंसारि जानानै थांबाय। आरो बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजोंनो दिनै राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा 50थि बोसोर जाबाय। आरो बे 50थि बोसोरनि 50 बोसोरसिम दिनै जोङो बे थुनलाइ आफादखौ फोथांना लाखिनानै रायजो राजानि मददजों फोथांना लाखिबोनो हादों। आरो बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा जोबोद देग्लाय बोसोरखौ रंजानाय आरो मोनसे गोजोननाय फैदों गोसोआव। आरो बेखौ लानानै देग्लाय सनाथि मायथाइ फोरबो खुंनो थाखाय साखाफारा जादों। गिबियावनो फैगौ 24 डिसेम्बर 2023 आव नैबे 1 नं जुगिबिल गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारावनो गिबि साननि हाबाफारि बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि माननिनां आफादगिरि मानगेजेर डक्टर सुरत नार्जारी सारआ फैनायनि गेजेरजों, हांख्रां लाबोनायनि गेजेरजों जोङो गिबियावनो हाबाफारि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं रुंसारिफोरखौ बिबार बावनाय आरो गोदानै गायसनजानाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोनि मुङै मनुमेन्ट बेखेवनाय जागोन। आरो लोगोसेनो दिनैसिम 50 बोसोराव जेसेबां जोंनि गेजेराव मावथिफोर दंमोन, बिबानगिरिफोर दंमोन, बिथांमोनखौ खोब मोनसे आब्रुथिनि गेजेरजों मान होनायनि बेबस्था एबा हाबाफारि लानाय जादों। आरो बिनि उनावनो सनाथि मायथाइ फोरबो बेखेवनो थाखाय हाबाफारि लादों। बेहाय गाहाय आलासि महरै जोंहा डक्टर सुरत नार्जारी बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया फैगोन। बिथाङा बेहाय आलासि महरै जोंनि गेजेराव थागोन। आरो लोगोसेनो बेहाय 50थि बोसोरनि 50था मोसानाय हान्जा गामिनिफ्राय फैनानै बेहाय अख्रां गोमसारलायनाय मोनसे रंजा बाजा जागोन। आरो बेहायनो मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि दङ। आरो बिनि उनावनो मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जोंहा मानगेजेर प्रफेसार प्रसान्त बर' सारनि जोहै बेहाय लाइसि, जारिमिन आरो बुक्सफोरखौ बेखेवनायनि हाबाफारिबो लादों। आरो बिनि उनाव दान्दिसे बिलिफां हारिमुबो जोङो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रंजानायनि बेबस्था खालामनाय जादों। बेयो सेथि हाबाफारि महरै देग्लायनि बे सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनायनि हाबाफारि। बिनि उनाव नैथि हाबाफारि महरै फैगौ 17 जानुवारि 2024 आव उरिलगा हाइ स्कुलाव थुनलाइयारि आयदाखौ खुंनो थाखाय मोनसे पार्ट महरै बेहाय लानाय जादों। बेहाय जौमा फरायसालिनिफ्राय लानानै गुदि फरायसालिसिम गासै फरायसुला फरायसुलि आरो लिरगिरि आरो समाज सिबियारि थुनलाइगिरि बिथांमोनखौ हांख्रायना लाबोनानै बेहाय थुनलाइनि आयदानि सायाव जेसेबां आयदा दं बेफोरखौ सावरायनाय लोगोसे दिन्थिफुंलायनायबो जागोन। आरो बिनि उनावनो थामथि हाबाफारि महरै बे सनाथि मायथाइ फोरबो खुंनायनि थामथि हाबाफारि महरै माइनावस्रियाव फैगौ 21 जानुवारि 2024 सनाव खालार खालि हारिमु आयदानि मोनसे दिन्थिफुंनाय कालचारेल डेमनस्ट्रेसन हाबाफारि लानाय जादों। बेहाय जोंनि ओनसोलनि राङापारा हालामाव जेसेबां गामिफोर दं, बे गामिफोराव मोनफा मोनफा मोसानाय आयदा बिथांमोना थियारि खालामगासिनो दं। बिथांमोना फैनानै बेहाय मोनफ्रोमबो बर' हारिमु आयदानि बेसेबां आयदा दं बेफोरखौ दिन्थिफुंनायनि मोनसे राहा लानाय जादों। बेखौ जों कालचारेल डेमनस्ट्रेसन हिसाबै बेहाय खुंनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। आरो बिनि उनावनो जोबथा हाबाफारि महरै 28 जानुवारि 2024 नैबे 1 नं जुगिबिल गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथारावनो गेवलां मेल आरो बिलिफां हारिमु आयदाखौ खुंफुंनो थाखाय लानाय जादों। दा बेहाय जों आसा खालामदों रायजो राजाफोरा
जिखिनि हाबाफारि लादों बेखिनि हाबाफारि लानायनि गेजेरजों सनाथि मायथाइ फोरबोनि मुङाव गाव गावनि गोसोनि रंजानाय रोंगौथि आरो साननाय हनायखौ दिन्थिफुंनो हागोन, फोरमायनो हागोन। आरो बे मोनसे फोरबो हिसाबै, रंजानाय फोरबो हिसाबै गासै थाखोनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेहाय मोसानायनि मोनसे, रंजानायनि मोनसे, मेथाइ खननायनि मोनसे, जिखुनु दामनाय देनाय दिन्थिफुंनायनि गावनि ओनसोलनि रोंगौथिखौ एबा सक्तिखौ फोरमायनो थाखाय मोनसे परिबेस मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो जों बेखौनो खालामनो नाजागासिनो दं बानजाय आफादनिफ्राय। आरो बे समाव जों नुनो मोनदों बे सनाथि मायथाइ फोरबो खुंनो थांनायाव जोंखौ बानजाय आफादनि बिबान होनानै जोंखौ रायजो राजाफ्रा जिखिनि मदद होदों, थुलुंगा होदों, अनसुंथाइ होदों आरो बे राङापारा ओनसोलाव आरो बे जुगिबिलनि जिथु ओनसोलाव गामि, खाथि खाला गामि थानायनि रायजो राजाफ्रा माने मोनसे पावारफुल अनसुंथाइनि गेजेरजों जोंखौ थुलुंगा होगासिनो दं। आरो बेबायदि अनसुंथाइनि गेजेरजों लामसाम बाजेट 10 लाखनिफ्राय 15 लाखनि गेजेराव बे मोनफ्रोमबो आयदानि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंलांनो थाखाय रायजो राजाफ्रा जोंखौ थुलुंगा होगासिनो दं। आरो बिनि गेजेरावनो गासै रायजो राजाफोरखौ आङो बुंनो सानो जे नोंथांमोना गोजानाव थायालासेनो खाथियाव फैनानै बानजाय आफादजों लोगोसे थानानै मोनफ्रोमबो हाबाफारियाव जाहाथे थुलुंगा होयो, बोसोन होयो आरो माने गावनि गोसोनि रोंगौथिफोरखौ दिन्थिनानै बेहाय हेफाजाब खालामफैयो। डेक'रेसननि बेलायाव, स्टेजनि बेलायाव आरो जिखुनु मोनफ्रोमबो आयदायाव जाहाथे जोंखौ फैना थुलुंगा होयो। जोंनि समाज सिबियारि आरो गोरों गोरा नोंथांमोनखौबो आं खावलायदों जे नोंथांमोना जोंनि गेजेराव फैनानै जोंखौ थुलुंगा होफैनांगौ। आं सानो जोंनि राङापारा ओनसोलाव दिनै 50 बोसोरनि गेजेराव जिखिनि सुबुंफोरा जोंनि गेजेराव गैलिया, बिथांमोननि न'खरनिसिमबो आं खावलायनो गोसो जादों। जोङो गोजाननिफ्राय आरसिनि जानानै बा बर' थुनलाइ आफादनि जानानै जों खुलुमो नोंथांमोनखौ जे नोंथांमोना बिथांमोननि जिथु अबदान दं, बिथांमोननि अबदाननि थाखाय जोङो मोनसे सिनायथि मोनसे फोरमान बिलाइ गथायनो नागिरदों। आरो बेफोरखौ जाहाथे नोंथांमोना गोसो खुसियै फैनानै जोंनि हांख्रायनाय लेखा सफैनो हायो, बेखौनो जोङो आसा खालामनाय जादों। आरो देग्लाय जों सानदों जे सनाथि मायथाइ फोरबोनि नामाव बेखेवनाय हाबाफारिनि गेजेराव ओनसोलाव जेसेबां बैसोगोराफोर दं, 500 बा 1000नि गेजेराव जोङो बैसोगोराफोरखौ बेहाय लाबोनानै बिथांमोननि जिथु अबदान, बिथांमोननि जिखिनि 50 बोसोरनि अबदान, बेखौ जोङो गोसोखांनानै मान होनायनि मोनसे हाबाफारिबो लानाय जादों। ओंखायनो गामिनि गासैबो गोरों गोराफ्रा जाहाथे बैसोगोराफोरखौ गावनि मटर साइकेल, गारि घुराजों लाबोनानै बे फोरबोसालिसिम सफैनायनि बेब'स्था खालामो। बेनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थादों बानजाय आफादनि आफादगिरि जानानै। बे समाव मोनसे कनसेप्टजों खालामनाय जादों, बेनो जाहैबाय मा, जोङो आगोलनिफ्राय नुबाय थादों जे मिटिंफोरखौ खेबसेनो साननै सानथाम खुंजाबोब्ला बेहाय माने कालसारनि थाखाय माने मास मोनसे गाहाम, मास मोननै गाहाम मोसानाय लानानै फोरोंनांगौ जायो, हालाय हाफाय जायो। फारसेथिंजाय एकाडेमिक केलेन्डारनि बेलायाव असुबिदा गोग्लैयो। मालाबा देवबारनि जायगायावबो समबार, मंगलबार, बुधबार बेफोराव क्लास थानाय समावबो, स्कुल थानाय समावबो हाबाफारि खुंनाय जायो। बेहाय दिनैनि समाव जिखिनि बादायलायनाय इडुकेसन बेलायाव बेफोरो एसे हेम्पार गोलैयो होननानै जों साननानै एकाडेमिक केलेन्डारखौ सिगाङाव लाखिनानै देवबार नायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो मानो होनना बुङोब्ला जोंनि नुनायाव सासे स्टुडेन्टआ खेबसेयैनो बेहाय भलेन्टियार सानथाम सानब्रै थाफैनायाव भलेन्टियार जानानै आरो माबा मोनसे गाजा गोमजा मोसानाय मुसुरनायाव बाहागो लाफैनायनि उनाव मास मोनसे गाहाम, दानफा गाहाम बिथांमोननि माइन्डसेट जानानै थायो जे फरायनाय थिनायफोराव, सोलोंनायफोराव खोब हेम्पार गोलैयो होनना जों नुनो मोनदों। बेनिखायनो बेखौ बे रोखोमै सिन्था खालामनानै एकाडेमिक केलेन्डारखौ सिगाङाव लाखिनानै हाबाफारिफोरखौ लानाय जादों। आरो बेनि गेजेराव जों सानो दिनैनि दिनाव मानसिफोरा सम गैया, समनि आंखाल जादों। बेनिखायनो 8 बाजिनिफ्राय 4 बाजिनि गेजेरावनो हाबाफारिफोरखौ बांसिनै जों फोजोबनो थाखाय सेस्था खालामगोन। नाथाय माखासे दिनैनि मुगानि रंजानाय बाजानाय मडार्न जिथु स्टाइलनिफोर, बेफोर खोथाफोरखौ सिन्था खालामनानै जोङो जिथु पारमिसनाबो हरनि 10 बाजिसिमल' दंखायो, बेनिखायनो 10 बाजिनि गेजेराव जों फोजोबनानै हाबाफारिफोरखौ स्रां स्रिं खालामनो थाखाय सिन्था खालामनाय जादों। मेन जाहोना बेनो, पार्ट खालामनो कारना जे बेनि गेजेराव मोनसे खोथा बुंबावनांगोन, जों सानसे सानब्रै एखेरायैनो लायोबा, सानथाम एखेरायैनो लायोब्ला गासै आयदाखौ मोजाङै खुंफुंलांनो हानाय जों नुनो मोनाखै। जेरै जोङो बेहाय 100 जननि बारा जागोन आगुनि कर्मिफोरा, मावथिफोरा, बिथांमोनखौ जोङो खोब मोजाङै जाहाथे सिबिनो हायो, मान होनो हायो, बिनि थाखाय जोङो आलादायै दिन लानानै
बेखेवनाय सानखालिनो जोङो 2 घन्टा सम होनानै बिथांमोनखौ जाहाथे सिबिनो हायो बिनि थाखाय हाबाफारि लानाय जादों। आरो बिनि गेजेरावबो रंजा बाजाया जाहाथे खोब मोजाङै गाव गाव आयदाखौ दिन्थिफुंनो हायो बिनि थाखाय कालचार डेमनस्ट्रेसन जिथु जोङो 21 जानुवारियाव लानाय जादों माइनावस्रियाव। माने बिथांमोना गावनि साननाय हनायफोरखौ आयदाफोरखौ जों मोजां सम होयोब्ला मोनसेल' आयदानि सम होयोब्ला बिथांमोना मोजां दिन्थिफुंनो हायो आरो रंजाजोबनो हायो बेखौ जों साननाय जादों। आरो थुनलाइनि आयदायावबो जों बेखौ सिन्था खालामनाय जादों जे बे खन्थाइ आवरायनाय थागोन, सल' बाथा खोन्थानाय थागोन, बायदिसिना थुनलाइनि आयदायाव जिथु दिन्थिफुंनाय थागोन बेखौ जोङो बेहाय खेबसेनो सानब्रै गाहाम लायोब्ला फैजोबनायावबो दिगदार जायो, मानसिफोरा रायजो राजा फैनायाव सफैनायावबो दिगदार जायो, स्कुल थायो बायदिसिना थायो आरो बेहा समफ्राबो थोआ जायो। बेनिखायनो जाहाथे बे आयदाखौ मोजां खुंफुंलांनो हायो बेखौ आलादा जायगा आरो आलादा मोनसे परिबेसाव खुंफुंनो थाखाय जोङो थि खालामनाय जादों। आरो लोगोसेनो आथिखालनि जिथु मडार्न जिथु सेंग्रा सिख्लानि रंजानांगौनि मोनसे पद्धति बा सिस्टेम दङ बा गोसो जानाय दं, नैबेफोर रंजानो थाखाय जोङो हरनि समाव कालचार नाइटनि बेबस्थाबो लादों अपेन सेसन खालि। आरो अपेन सेसन खालि जों बेखौनो सानदों जे अपेन सेसन खालि मानसि जानांगौ, रायजोफोर जानांगौ आरो आलासि जानांगौ। बेहाय जों खुनु डेक'रेसन बा खोब मोजां साजायनाय खोथा सिन्था खालामाखै। ओइदिनखालि जोंनि ओनसोलनि गांनाय उखैनाय लामा सामानि बायदिसिना समस्याफोरखौ जाहाथे जों मेम'रेन्डाम होनानै जोंनि गांनाय उखैनायफोरखौ फोरमायनो हायो, सोरबा MLA MP मिनिस्टार लाबोनानै जों बेबायदि खोथाखौ सिन्था खालामनानै आलादा आलादा पार्ट खालामनाय जादों हाबाफारिफोरखौ। आरो दिनैनि जुगा डिजिटेल जुग आरो भार्चुवेल जुग। बे समाव दिनै गुबुन गुबुन रावनि बायदि जोंनि बर' रावाबो अलरेडि ट्रान्सक्रिप्सन सोलिगासिनो दं गुगोलाव। आरो बे समाव जोंनि रावफोरा अलरेडि गुगोलाव दं। जेब्लासिम बुहुमाव इन्टारनेट थागोन बे समसिम जोंनि रावाबो मोनसे मिशनारि सिस्टेमाव जोंनि रावाबो थागोन। थेवबो जोङो गावनि रावखौ जे रायज्लायालासिनो थानांगौ बे नङा। गावनि रावखौ रायज्लायनांगोन, न'खराव रायज्लायनांगोन, फरायनांगोन। बे रोखोमै जोङो राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनांगोन। आं सानो थुनलाइ सिबिनाय आयदाखौ मोनसे सिन्थाजों आवगायलाङोब्ला आरो मोजांबाव। बेनो जाहैबाय मा, बोसोराव जोङो बेबायदि हालाय हाफाय मिटिं खुंबाय थायालासिनो जोङो जिल्ला नाङै बा सेन्ट्रेलाव जिथु गाजा गोमजा खुंबाय थानाय जाखायो, आनसलिकफ्रा बिदिनो 14 नबेम्बर फालिनाय बा सोरनिबा गेदेमा सुबुंफोरनि थैनाय जोनोम सानफोराव फालिनायनि गेजेरजों बा सिबिसालि आरो रंजासालि बेबायदि जायगा जायगा खालामनानै बा मिउजियाम फाथिनानै बोसोराव खेबब्रै खेबबा जोङो थुनलाइनि बिथिङाव सावरायनाय, रायज्लायनाय आरो फोसावनाय, फेहेरनायनि खोथाखौ सरसा खालामबाय थाब्लानो आं सानो थुनलाइ हारिमु बा रावा बुहुमाव थांना थानायाव बा फोथांना लाखिनायाव मदद जागोन होननानै आं सानो। आरो दिनै लाइमोनफोरखौ आं सानो बेखौनो जे नोंथांमोना दिनै आखायाव एन्ड्रइड लानानै नोंथांमोना जिथु इडुकेसनखौ बांसिनै लानो नागिरो, माने कलेज स्कुलफोराव माने केरिकुलामनि गेजेरजों नोंथांमोना बारा गोसो गैया जादों। नाथाय आं सानो दिनैबो समा एसेबां नङा जे कमप्लिटलि जों डिजिटेलाव थांनांगौ होननानै। केरिकुलामनि गेजेरजोंबो जों थांफानांगोन। केरिकुलाम प्लास डिजिटेलि जों मोननैखौबो लाफानानै आवगायनायखौ मोजां जागोन होननानै आं सानो। आरो बे समाव राङापारा हालामनि आरो जेसेबां जोंनि बर' हारिनि रायजोफोर दं, राङापारानि सनाथि मायथाइ फोरबोखौ जिखिनि सुबुंफोरा खोनानो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों, जोंनि राङापारानिल' नङा गासैबो जोंनि गेजेराव फैनो थाखाय आं खावलायदों। फैनानै जोंखौ थुलुंगा होफै, बे गाजा गोमजा खालामनायाव जोंखौ मदद होफै आरो जोंजों रंजाफै, जोंजों थाफानानै माने मोनसे सान्थिनि आरो खौसेनि मोनसे बेन्दोंखौ माने जोंजों थाफानानै गुबुन समाजाव आरो गावनि गेजेराव माने गोरा मोनसे सिन्थाखौ फोरमायनायाव मदद खालामफै। आं सानो जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबो खुंनायनि समाव राङापारा हालामनि गासै थाखोनि सुबुंफोर आरो गासै हारिनि सुबुंफोरखौ फैनानै बे सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनायाव गाजा गोमजा खालामनायाव थांनायाव थाइसेबो फैसा बा जेबो होनो हायाबाबो जोंनि गेजेराव फैनानै जोंखौ माने थुलुंगा होफैनायखौनो आं नागिरो। मानो होनना बुङोब्ला जों दिनै बानजा आफादनि जानानै ओरैबायदि गोजोननाय दं जोंहा मोनसे अनसुंथाइनि पावारानो जोबोद गोजोन होदों जोंखौ। गाव हारसिं फैनानै सोरबा केमेरानि थाखाय, सोरबा डेक'रेसननि थाखाय, सोरबा ओंखाम जानायनि थाखाय, सोरबा बिदिनो बायदिसिना मनुमेन्ट बानायनाय बेफोरनि थाखाय सहाय माने जोंखौ सुंस'गासिनो दं। आरो बेबायदिनो जिथु मिटिङा दान मोननै जागोन पार्ट पार्टै, बे समाव
जों आसा खालामदों गोबां अनसुंथाइगिरिफोरा जोंनि गेजेराव सफैगोन आरो बिथांमोना सरासनस्रायै जोंखौ फैनानै बुंफैदों जे जोंबो नायस'गोन नोंथांमोना गोसो होनानै मिटिंखौल' बारग'हो आरो गाजा गोमजा खालामनाय थांनायाव नोंथांमोना जेबो फावसायनाङा जों दं होननानै बिथांमोना फावसायदों जोंखौ खोथा होदों गतिके बेखिनिखौ आं खावलायदों रायजो राजाफोरा खुनु मोनसे उसुबिदा दिन्थियालासेनो लाजिनाय बा गिनाय जेबो खालामालासेनो बयनिबो जायगा सनाथि माइथाइ फोरबोआ बयनिबो रंजानायनि मोनसे बे सम बे 50 बोसोरनि मोनसे रंजानायनि सम आरो बे 50 बोसोरनि मोनसे फालिथाय फोरबो बेहाय गासैबो फैनांगौ आरो गासैबो जोंखौ थुलुंगा होफैनांगौ जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै हामलायनाय थाबाय आं दिनै बे समाव बेखौनो खावलायनो सानदों फैगौ जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि जि 50थि एबा सनाथि माइथाइ फोरबो बे सनाथि माइथाइ फोरबोआ फैगौ 24 डिसेम्बरनिफ्राय जानुवारि 28 जानुवारिसिम जागोन दा इयावहाय आं आसा खालामो जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव थानाय गंफ्रोमबो गामिनि रायजो राजा नोंथांमोना जेरैबायदि लाखानाय नैबे अक्ट' बे अक्ट'फोरावहाय नोंथांमोननि गोबां मदद आरो हेफाजाबखौ मोननो हागोन आरो लोगोसे गासै जोंनि आसामाव थानाय बर' रायजो राजा नोंथांमोनाबो जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि माइथाइ फोरबोआवहाय बयबो बाहागो लाफैगोन होननानै आं आसा खालामबाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोल'जि डेन्टेल इउर'ल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सन'ग्राफि अटि आइसिइउ एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।